हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान ब्लगाव आंनि दिनैनि बे ब्लगानो जागोन लोगोफोर मा होनना बुङो आंनि नैथि फिसाजोनि बार्थडे सेलेब्रेसन आरोना आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांदो आरो बेखौ बे बार्थडे सेलेब्रेसनखौ खुंनायानो जाहैबाय बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय दिनै बिथाङा 10 बोसोर कमप्लिट जाबाय बिनि थाखाय इसोरखौ धन्यबाद होनो थाखाय दिनैनि बे बार्थडे सेलेब्रेसन हाबाफारिखौ खुंनाय जादों मानो होनना बुङोब्ला इसोरा बिथांखौ गोबां अनबाय आरो जोंखौबो अनबाय अननायनि गेजेरजों बिदिनो मोजां देहा मोजां साइस्थ' होनानै बिथांखौ 10 बोसोर कमप्लिट दैदेननानै लाबोबाय बेमार आजार जेबो जेंना जेंसि गैयाजासेनो बिनि थाखायनो दिनै बे इसोरखौनो जोङो धन्यबाद होनांगोन मानो होनना बुङोब्ला इसोरनि अननाय आरो हेफाजाबजों बिथाङा 10 बोसोर कमप्लिट जानो हाबाय बेखौनो जोङो रंजानानै दिनै जि बार्थडे सेलेब्रेसन हाबाफारि लानाय जादों बे बार्थडे सेलेब्रेसन हाबाफारियावनो बिदिनो गोबां जोंहा जि हाबाफारि जायो आङो बेखौ दिन्थिलांगोन नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दे फैदो अब्ला बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोननोबो आङो दिन्थिलांनोसै फैदो साजायनाय जादों आङो दिन्थिलांनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांफादो आरोना आंजों लोगोसे नै बिदि डेक'रेसन खालामनाय जाबाय फिसाहैब्लाबो बिदि एसे हेभि खालामनाय जायाखै माने मण्डलिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै न'खरनि बाय बाहागि आरो बिथांनि लोगोफोरखौ लानानै बिदि मोनसे प्रग्राम खालामनाय जादों आरोना लोगोफोर आङो दिन्थिलांनो सिंनि नुथायखौ नायलांबाय था आरोना लोगोफोर आङो सिङाव हाबबाय नै बिथिं नै हेपि बार्थडे नै नायलांबाय था लोगोफोर नै बिथिं बेनो दै हिरा प्रिन्सेस नै बेनो नोंथांमोना नुबाय हिरा याना प्रिन्सेस बर' 10 दि बार्थडे सेलेब्रेसन आरोना दिनै बे हाबाफारि जागोन आरो आङो बिदिनो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आरोना दिनैनि बे हाबाफारिखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों लोगोसे फिसा फेमिलि थेलेबलेबनो जोङो गासै 7 फेमिलि जायो जोंहा न'खराव फार्स्ट फिसाजोआ जोंहा मा होनना बुङो बिथाङाबो 19 इयार्स कमप्लिट जाबाय ओमफ्राय दा नैथि गथ'आ 10 इयार्स कमप्लिट जाबाय आरोना लोगोफोर नै बिथिं जानाय लोंनायनि हाबा मावनो मुखुबथारनाय बार्थडे पार्टिनि जोंहा बियो जागोन सालाद बनायगासिनो बेयाव बेनिफ्राय आरो संनाय खावनाया जोंहा नै बिथिं जाबाय थादों आरोना नै संनाय खावनाय हाबाफारिया आङो दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर नोंथांमोननो जोंनि संनाय खावनायखौ बेनिफ्राय बेजोंनो लोगोसे आरो मा हाबाफारि जायो आङो बेखौबो दिन्थिनो नाजागोन आरोना लोगोफोर दे नायलांबाय था आरो मा आइटेम बनायनाय जायो बेखौबो दिन्थिलांगोन आरोना
Madam Zina Langdong Perika Biya Hapaida Madam Zina Langdong Perika Biya Hapaida Zahalang Ha Kazan Faida Madam Zahalang Ha Kazan Faida Madam Finally, dayo cake hanasay जोंहा बेयाव उपहार होनाया जोब्बाय ओमफ्राय दायो नैबेयाव केक हानाया बेयाव बाहागो लासिगोन आरोना दे लोगोफोर नायलांबाय था pink, cost level pink, manusia pink. Allah best. Happy birthday. Happy birthday to Yana. Happy birthday to you. Jalan start. Naman hediye.
감사합니다. Ayo ngapain? Atau ini dia. Enak baik sini boleh jemput ke sini kan? Apa mau? Kasih lu besar harus jemput mai mai. Ayolah ayolah ini apa? Cah mau bayar mana men? Mana men cah ya? Hah? Nia. Nia ne ber apa tulunan ne ber? Isi ne ber? Ale nena apa hidung? Nena apa hidung? Isi ne ber nena ne nena ne. Ini berapa cing? Bedon dah mana? इधर देखो Selena, Marlin, Tuluna. Nih macam putu ada Usika ni binanau ni birthday mandi ni, na? Agi ni birthday. Nih macam ni birthday gala ni birthday gala. Ma khabar, beta? Mazang. Besang besar year jak ni? 10 year na? Mazang undang na? Nih hatar ke seni birthday jada? Aku ni, Brianna seni birthday jada? Oh, Nena seni birthday jada? Hira ni, Hira apa ni birthday na? Na? Brianna seni birthday? Ini jangan. Maha tak kemana sila? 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 Hah? Mak kabar? Mejang. Gabung jawab menunya na? Deh.